खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ' आं रमेन बर'। बाक्सानि बरमा फरायसालिमायाव बर' आयदायाव मुलुगनां थाखोनि सोलोंथाइ लानो खाबु जाबाय। बाक्सा जिल्लानि मादावनो साबसिन हामसिन फरायसालिमा बरमा फरायसालिमायाव दा बर' आयदायाव पोस्ट ग्रेजुवेट खालामनो हानाय जाबाय। गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बर' आयदाखौ जेरै पिजि खालामनो हायो थिग बेबादिनो बाक्सानि बरमा फरायसालिमायावबो बर' आयदायावनो पिजि खालामनो हानाय जानाया ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' आयदानि सोमोन्दै गुदि खिथा मिथिहोयो 2019 इं मायथाइयाव बर' आयदानि गाहाय बिबान आजावनाय मुस्लिमा कबिता रामसियारि बिथाङा। 1977 मायथाइयाव गायसनजानाय बरमा फरायसालिमायाव 11 बोसोरनि उनाव 1982 मायथाइयाव HS लेभेल हायर सेकेन्डारि लेभेलाव बर' आयदाखौ सोसननाय जायो। गोजान फरायसालिमाफोराव फरायसाफोरा फरायनो थांनायाव खस्थ' जानायखौ बुजिनानै डिग्री लेभेलनि थाखाय बर' आयदाखौ लाबोनो नाजानायनि उनाव 1985 इं मायथाइयाव ML आयदाखौ डिग्री लेभेलाव फराफारियाव थिसननाय जायो बरमा फरायसालिमायाव। गोजोननि बाथ्रादि उनावहाय 2000 इं मायथाइयाव इलेक्टिभ साबजेक्ट महरै थिसनजायो। बेनि उन समावहाय 2006 आव डिग्री लेभेलाव मेजर साबजेक्ट हिसाबै थिसनजायो। बर'नि गिबिसिन MA पास खालामनाय आइजो रुंसारि रेणु बर' बिथांबादि सुबुङा बे फरायसालिमायाव गोरायुं बिबान लानाय समनिफ्रायनो दिनैसिम गोबां फरायसाफोरा फरायनानै गलांबाय। नाथाय गोबां फरायसाफोरानो रांखान्थि हालोदनि थाखाय गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बायदियाव फरायहैनायनि खाबु मोनिफोरनि खोथाखौ साननानै बरमा फरायसालिमायाव PG लेभेलाव बर' आयदाखौ थिसननायनि सोमोन्दै साननाय जानायसै। बेबायदिनो फैयै फैयै 2020 मायथाइयाव बर' आयदाया PG लेभेलाव थिसनजायो। सा 25 फरायसा थिसनथाइनि इनटेक केपासिटि थानाय PG लेभेलाव दा गासै सा 25 फरायसाफोर दङ। गुन गोनां सोलोंथाइनि फारसेबो नोजोर लाखिनानै बरमा फरायसालिमानि बर' बिफाना खायसे जुनिया हाबाफारि आखायाव लानायखौ फोरमायथिदों आयदानि गाहाय मुस्लिमा कबिता रामसियारि बिथाङा। खुलुमनाय जासिहरग्रोबाय आरो आंखो डिपार्टमेन्टनि सोमोन्दै बुंनो खाबु होनायनि थाखाय हामलायनाय जासिहरग्रोबाय। आं बे डिपार्टमेन्टआव जोंनि बे बर' डिपार्टमेन्टआव 2019 निफ्राय हेड अफ दा डिपार्टमेन्टनि बिबानखौ लानाय जादों आरो बे समनिफ्राय बेनि आवगाय गुबुन गुबुन हेडफोरजों लोगोसे खामानि मावफादोंमोन। बेनि उनाव आङो जेब्ला हेड जाबाय बा बिबानखौ मोननानै आं गावखौनो गोजोननाय मोन्दों। लोगोसे जिखिनि डिपार्टमेन्टनि मावनो गोनां खामानि बेखौ मावनो थाखाय आङो गोसो गुदुङै मावनो लोगोफोरजों लोगोसे आंबो नाजाफायो आरो जोंनि डिपार्टमेन्टनि गोबां लोगोफोर दं बिथांमोनाबो जोबोद हेल्पफुल। बिथांमोना जों लोगो नांनानै जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ जों सम मथै मावनो आरो फोरोंनाय बिथिङावबो जोङो मोजाङै मावलांगासिनो। 1971 आव नोंथांमोननि फरायसालिमाया गायसनजादों। औ। बेनि उनावहाय बड' जिथु डिपार्टमेन्टखौ माब्ला थिसननाय जादों? औ, सिगां जेब्ला जों 1971 बै समाव जोंनियाव बर' डिपार्टमेन्ट गैथ'वामोन। बेनि उनाव जों नाजायै नाजायै 1982 आव जोंनि बर' डिपार्टमेन्टआव HS लेभेलाव जोङो थिसनजेननो हादों। बिब्दिनो जोङो फरायसाफोरा गोबां बांनायजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन खाथिनि ओनसोलनि फरायसाफोर बांनाय आरो HS निफ्राय जोङो डिग्रिया फैयो अब्ला जोंनिफ्राय गुबुनाव थांनो जोबोद हान्था मेलाया कमिउनिकेसन हेंथा फैयो। बेखायनो जोंनि फरायसाफोरखौ बेयावनो लाखिनो थाखाय जोङो 1985 आव डिग्री लेभेलाव ML खौ थिसनजेननाय जायो। बिनि उनाव आरो जोङो गुबुन गुबुन कलेजाव थिसननाय बायदिनो इलेक्टिभखौबो जोङो 2000 आव जोङो थिसननाय जायो आरो फैयै फैयै जोङो गुबुन गुबुन कलेजावबो मेजरखौ थिसननाय बायदिनो जोंनि बरमा कलेजावबो जोङो मेजरखौ 2006 आव जोङो मेजरखौ थिसननाय जायो आरो बै फार्स्ट समाव जेब्ला मेजरखौ थिसनदों आरो दासिम जागायनायनिफ्राय दासिम जोंनियाव मेजराव गोबां फरायसाफोर जायो आरो बे फरायसाफोरा गोसो गुदुङैनो मोजाङै पास खालामनानै बिसोरो गुवाहाटी इउनिभार्सिटि आरो दा बड'लेण्ड आरो तेजपुर इउनिभार्सिटि आरो आथिखालाव कटन स्टेट इउनिभार्सिटि जाबाय। बेफोराव बिसोरो फरायनो थाखाय खाबु मोनगासिनो आरो बेनिफ्राय बिसोर बारग'नानै गोबां कलेज लेभेलाव बा अफिसियेल बा टिचार बे बिथिङाव बिसोरो साख्रि मावनो थाखाय खाबु मोनगासिनो। बै जागायजेननायनिफ्राय दासिम जोङो साननानै नायोब्ला बै समनिफ्राय जोङो दा गोबां
जोंनि डिपार्टमेन्टआनो जा फरायसाफोरानो जोबोद जौगाबोबाय थादो नाथाय नै आथिखालाव नै COVID-19 नि जि परिबेस बेयाव एसे सुग्रुमुग्रु बयबो जानांजों जों डिपार्टमेन्टआबो बा फरायसाफोराबो थेवबो जों हानायखिनिखौ गथ'फोरनि जि हेफाजाब अनलाइनजोंबाबो क्लास खालामनाय बा हम एसाइनमेन्ट होनाय बेफोर खामानिखौ जोङो मोजाङैनो मोजां सालायलांगासिनो दोङो बेबायदि आरो जोङो बेनि उनावहाय नोंथाङा नोंथांमोननि जिथु नैबे कलेजाव पिजि जिथु इन्ट्रडिउस खालामबाय होननानै खोनानो मोनदों बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? औ जोङो पिजिखौ आवगाय जोङो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव थानायावनो जों गोबां नाजादोंमोन नाथाय खायनैसो टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय जों बेखौ मावफुंनो हायाखैमोन नाथाय थांनाय बोसोर जेब्ला 2020 बेनि डिसेम्बरनि 4निफ्राय डिसेम्बर 4 खालारनिफ्राय जोङो पिजिखौ जोङो जागायनो हादों बेखौ जागायनो मोननानै आङो बिफाननि बा जों गासैबो बिफाननि फोरोंगिरि आरो आं जोबोद खुसि मोनदों आरो जोङो बेजों लोगोसे जोंनि जि जायफोरा इउनिभार्सिटियाव थांनानै बा बड'लेण्डआव बा गुवाहाटी इउनिभार्सिटियाव तेजपुर इउनिभार्सिटियाव कटन स्टेट इउनिभार्सिटियाव थांनो थाखाय बिसोरा खाबु गैया इसोर एडमिसन लानो थाखाय बिसोरा राहा गैया बेफोरनो गथ'फोरखौ जोङो पिजि लेभेलाव फोरोंनानै बिसोरनो डिग्रि होनो हानानै जों गावखौनो गोग्गानाय मोनदो आरो गथ'फोराबो जोबोद गोसो गुदुङै क्लासफोरखौ लाबाय थादोंमोन बिसोरना गेजेराव एग्जाम जानो गोनांमोन बेयो पस्टपन जानानै नै फैगौ बे दाननिनो 31 आगस्टआव एग्जाम जागोन आरो फार्स्ट सेमनि अब्ला बिसोरो सेकेन्ड सेम मोनगोन आरो जों गोदानै बिसोरखौ एडमिसन लाफिनगोन होननानै सानो ओरैनो गोबां स्टुडेन्टफोर फैदोंमोन नाथाय जोङो पारमिसन मोननाय बायदिहाय जोङो 20 स्टुडेन्टनिल' जोङो मोनदोंमोन नाथाय जोङो गोबां खावलायनानै जोङो 25 स्टुडेन्टखौ जोङो एडमिसन होदो बेबायदि आरो आथिखालनि मुगायाव जुदि गुन गोनां सोलोंथाइ होनो गोनां जायोब्ला जों आगोलनि माने खायसे टेकनिकफोरखौ सोलायनो गोनां जायो थ' बे बिथिङाव नोंथांमोननि जिथु स्टेप बा मा राहा लादों नोंथांमोना जोङो बेफोरखौ जोङो गोजामखौबो जों गारद्रायनो हाया आरो गोदानखौबो जों लानांगोन गोजामजोंसो जों जौगानो हायो बेखायनो जोङो आगोलनिखौ जायफोरा जोंखौ हेफाजाब होनायाव एसे खहा बायदि मोनो बेखौ गारनानै जों गोदान टेकनिकेल राहाजों जोङो हमना ला अनलाइन बा जोङो खायसेखौ प्रजेक्टर बाहायनानै बा खायसे खामानिखौ जोङो टेकनिकेल लाइनाव जोङो गथ'फोरखौ फोरोंनो लादो जायखौ जोङो माब्लाबा जोङो हरखाबै नांगौबाबो जोङो अनलाइन मिटिं जाब्रबनानै बा बिसोरो गथ'फोरा फैनो हायाखै बेफोरनि थाखाय जोङो पिजिआवबो क्लास खालामदो अनलाइननि टेकनिकेल राहाजों आरो बिसोरनो माबा मोनसे खौरां हरनो गोनां जायोब्लाबो बेबायदि राहायैनो जोङो आथिखालनि सिटुवेसनजों गोरोबनानै खामानिखौ मावलांगासिनो एसे आवगायावनो रायखांखाबाय थेवबो नोंथाङा सोंनायलाय जोङो सारा प्रिथिबियावनो जोङो रावबो टिचारफोरा कलेज बा स्कुलाव बा अफिसाव थांनानै गेजेर समाव जोङो फैनो हायामोनानो थांनोनो हायामोन नाथाय एसे जोङो खाबु सुबिदा नायनानै माब्लाबा फैथारनांगौब्ला जोङो कलेजाव फैदो दा एसे खमायनायखाय नाथाय गेजेर समाव जेब्ला गासैयावबो बन्द' जाजोबदोंमोन थांनो हाया अब्ला जोङो अनलाइन गुगोल मिट बेफोराव जोङो क्लास खालामदो हम एसाइनमेन्ट हरनांगौबा बेफोराव हरदों आरो गथ'फोराबो बेफोराव गोबाङानो रेगुलार जोंदो एटेन्ड जादों नाथाय साफा सानैया बेफोरावबो उसुबिदा जाखागोन जों बेखौबो बुंनांगोन जोंदो साक्सेस जाथारदो बेबो नङा बेबायदिहाय जोङो थारमाने सिटुवेसनजों गोरोबनानै जोंनि डिपार्टमेन्टनि खामानि स्टुडेन्टनि जौगानायनि खामानिखौ जों मावगासिनो दङ फरायसालिमा हिसाबै जों मोनथिनायाव फरायसाफोराबो गोबां सरकारि मिडियामनिफ्राय फैयो लोगोसेनो गोबां माने इक'नमिकेल जिथु बेकग्राउन्ड फरायसा बिथांमोननिया जोबोद माने गाज्रि बे गाज्रि हालोदनि थाखाय बिथांमोना खायसेया मबाइल बायनो हाया थ' बे बिथिङाव अनलाइन जिथु क्लास खालामनाया बेसेबां साक्सेसफुल बेखौ आङो साक्सेसफुल जाथारदोखौ होननो हाया एसे बे बिथिङाव प्रब्लेमा जोंनिया जाखागोन मानोना जों गामि एरियानि ओनसोलनि कलेज बा कलेजा जोङो एसे टाउन एरियायाव एसे खाथियाव फैयोब्लाबो गोबां गथ'आनो जोंनि बे कलेज सेरनिल' नङा गोबाङानो गोबां गोजान भिथोरिया ओनसोलनि जोङो बेयाव डाइरेक्ट जायफोरा क्लासाव एटेन्ड जानो हायाखै बिसोरखौ फननि जुगै इसोर जेन सोरबा आजिखालि वाट्सएपआव मेल हरलायनाय माबा हरलायनाय बा बिसोरो लोगो हमलायनो हायोब्ला सोरबा फोथायलायनो हायोबा
फरायसानियाव गैया सोरबा लोगोनियाव जुदि बेबायदि दङबा बेजों हरनानै बिसोर कमिउनिकेसन खालामलायनानै बिसोरनि गावसोरनि फरायनाय सोलोंथाइखौ हेफाजाब होलायथो होननानै जों बिसोरखौ जोंनि बै माबाफोराव जोङो फोसावनाय जादों मानोना गासैयाबो बेबायदिहाय बा स्क्रिन टाच मबाइल बा माबा बायनो हानाय गैया बेखायनो जोङो हेंथाया फैदो थेवबो जोङो हानायखिनिखौ फरायसाफोरखौ जों बुंदों आरो लोगो हिसाबै नोंसोरो गावजों गाव हेल्प होलाय होननानै आरो जोंबो दिनै बर' आयदाया हायर सेकेन्डारि लेभेलनिफ्राय पोस्ट ग्रेजुवेट लेभेलसिम फैनो हानाया थारैनो बर' राव सोलोंथाइनि गेदेर देरहासारनाय होननानै बुंजायो। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां।